गसाइगाव महकुमानि कसुगाव ICDS मावखुलिनि लांगोनायाव अंगनबादि मावथिफोरा धर्नानि हाबाफारि लायो। मोननो गोनां मानबान्थाखौ दाबि खालामनानै धर्ना होदों अंगनबादि मावथिफोरा। अंगनबादि मिरुखौ नागारनानै दिनै फुंबिलि 11 रिंगानिफ्राय गोबां मावथिफोरा धर्नानि हाबाफारियाव बाहागो लायो। धर्ना हाबाफारिनि गेजेरजों अंगनबादि मावथिफोरा आथिखालाव होनाय मानबान्थानि सोलायै दानबान्था होनो दाबि दैखाङो। थांनाय बोसोरनि 19 अक्ट'बराव अंगनबादि मावथि आरो हेफाजाबगिरिफोरा धर्ना होनायनि गेजेरजों सोरखारनिसिम गांसे गोसोखांलाइ गथायदोंमोन आरो बिथांमोननि दाबिफोरखौ बिफाननिफ्राय मावफुंना होनायनि खोथा होदोंमोन। नाथाय दानि सोरखारि खुंथायनि बिफाना मावफुंना होयैनि दिनै फिन धर्नानि हाबाफारि लानाय जादों होनना फोरमायो। आरो धर्ना होनाय अंगनबादि मावथिफोरा आसाम सोरखार हाय हाय, अजन्ता नेवक मुर्दाबाद, BTC सरकार गो बेक, जोंनो मानबान्थानि सोलायै दानबान्था होनांगौ बायदि स्लगान होनानै अख्रां गोमसारहोयो। बुं दे। बे हाबाफारिनि थांखियानो जाहैबाय जोंखौ सरकारा थांनाय 3 अक्ट'बरनिफ्रायनो जोङो जोंनि दाबिफोरखौ स्टप खालामनाय जादोंमोन आरो बे दाबिखौ जोङो लागातार जोङो धर्ना कार्ज'सुचि लादोंमोन गुवाहाटी डिरेक्टर अफिसावहाय। बे डिरेक्टर अफिसा जोंखौ 19 तारिखआव जोङो लागातार 1 मास जोङो धर्ना होनायनि गेजेरावहाय बिथाङा जोंनि मावथि बिथांमोनखौ नेत्रिफोरखौ लेंहरनानै नोंसोर आन्दलनखौ दिनैनिफ्राय खालामनांला होननानै 19 अक्ट'बरावहाय बिथाङा जोंखौ खोथा होदोंमोन। नोंसोरनो बिसिबां रां नांगौ, बिसिबां माननि नांगौ बेखौ नोंसोरो फुटाब खालामनानै आंनो होजोब आरो बे फुटाब खालामनाय मेम'रेन्डामखौ आङो सरकारनो गथायनाय जागोन बिदि होननानै जोंखौ मोजाङैनो रायलायनायनि गेजेरजों जोंखौ जोंनि आन्दलनखौ दोनथ'होदोंमोन। थिग बेबादिनो 19 तारिखनिफ्राय नेयै जोङो 31 जानुवारिसिम जोङो नेदोंमोन। बे नेनायनि गेजेरावबो जेबो खोथा होयैलाय जोङो 1 तारिख फेब्रुवारिनिफ्राय लागातार नैबे बाजेटआव जायो साननानै थिखांगोन साननानै जोंनि दाबिखौ थिखांगोन साननानै जोङो 12 तारिखसिम लागातार जोङो जिल्लाय गासिबो जिल्लानि डिरेक्टर अफिसनि मोखाङावहाय जिल्लानि जानानै जोङो धर्नाखौ 12 तारिखसिम 1 तारिखनिफ्राय 12 तारिखसिम धर्ना होदोंमोन। खिन्थु बे 12 तारिखआव जोंनो खोथा होनायखौ एसेबो लाखिथारैनि थाखाय जोङो बे BJP सरकारखौ जोङो खुद्रिनाय लाबोदों। बे खुद्रिनायजोंनो जोङो 15 तारिख दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लाफिननो गोनां जादों आरो बे हाबाफारि लाफिननाया जाहैदों जोंनि बे थांखि आरो दाबिखौ जाफुङागौमानि जोङो बे हाबाफारिखौ लागातार थाद'नाय गैयै जोङो आन्दलन खालामगोन होननानै बे थांखिखौ लानाय जादों। नोंसोरनि दाबिफ्रा मा? जोंनि दाबिया जोंनो दानि बे अर जोंनाय दामखौ नायनानै जोङो सामान्य मात्र 6,500 आरो 3,400 आरो 3,200 बेखिनि माननिजों जोङो मालाबाबो न'खर सालायनो हाया। बिनि थाखायनो जोङो सरकारनावहाय 12,000 कर्मि आरो 10,000 मिनि कर्मि आरो 7,000 हेल्पारनो जोङो दाबि खालामनाय जादोंमोन। बे दाबिखौनो डिरेक्टर मदि जोंनि डिरेक्टर बिबास मदिया बे जोंनि दाबिखौ मानिनानै थानायलाय जोंबो थाथ'नानै दिनैसिम नेदोंमोन। खिन्थु 12 तारिखआव जोंनि बे दाबिखौ एखेबारे नायखिया खालामदों। बिनि थाखायनो जोङो बिनि बिपरितै जोङो दिनै 15 फेब्रुवारि 15 फेब्रुवारिनिफ्राय लागातार थाथ'नाय गैयै जोङो आन्दलनखौ खालामनो थाखाय जोङो दा सुरु खालामबाय आरो लोगोसे जेसेबां दिनैखि जोंनि बे दाबिखौ मानिया बे दिनैखि जोङो बिदिनो जोंनि बे प्रजेक्टनि मोखाङाव जोङो धर्ना कार्ज'सुचिखौ लाबाय थानाय जागोन होननानै फोसावदों। आन्दलनजों लोगोसे सेन्टाराबो बन्द' थागोन नामा? आन्दलनजों लोगोसे सेन्टाराथ' एखेबारे बन्द'खा, पसान बन्द आरो सेन्टार बन्द। आरो खालि जोङो प्रजेक्ट अफिसाव बयबो जोंनि कर्मि बान्धबीमोनहा सब समय बे जोंनि दाबिखौ मानियागौ मानि
जोंनि बे धरनायाव बाहागो लानो थाखाय बयखौबो खावलायदों। मुवा बेसाद बायदि बायदि जाग्रा मुवा दैथायनायनि सायाव नोंसोरा माबा मुवा बेसाद बायदि बायदि दैथायनायनि सायावथ' जोंनि बे बिटिआरनि एरियायाव गासै मोनबा जिल्ला दं। बे मोनबा जिल्लायाव ओरैबायदि खस्थ' जोंनो दख'ना हरदों, दख'नाया गानजाथावै, आरो लोगोसे जानाय हरदों साथु जोङो लांनानै जोङो ओरैनो सेन्टाराव दोनहैनो नाङो। सेन्टार गैयैफ्रा गासिबो न'आवनो दोननानै थाफिननाङो। मानोना बे जोंनि थाखाय उपजुक्त नङा। गथ' दानि जुगावहाय बेबादि साथुखौ मोनामनाय साथुखौ रावबो जाया। बेखायनो जोङो मोजां खाद्य जोङो सरखारनिफ्राय हरजानो लुबैदों। आरो जोंनो गासै माखासे जोंनाव सेन्टार गैयै दिनैसिम रिटायार जागुलायलांबाय। दिनैसिम 35 बोसोर 36 बोसोर रिटायार जालायलांबाय। बिथांमोनहा सेन्टार गैया। सेन्टार बिल्डिंखौबो दानि सरकारा मडेल सेन्टार 25 लाखनि सेन्टार हरगासिनो दङ। जेराव दंखायो बावहायनो सेन्टार हरदों। खिन्थु बिथांमोनहा जोंनियावहाय अफिसावबो जेबो कनसेन्ट लायाबालानो, सुपारभाइजारनाव कनसेन्ट लायाबालानो, वार्कारनाव कनसेन्ट लायाबालानो मडेल सेन्टार हरगासिनो दङ। खिन्थु जायहा गैयाथाय गैया। दिनैसिमबो सोरनिबा सिथ्लायाव सोरनिबा लांगानायावहाय सेन्टारखौ खुलिनो बाध्य जादों जोंनि वार्कारफ्रा। बिनिखायनो जोङो खावलायदों मडेल सेन्टारखौ हराबालानो 25 लाखनि बादै मोनबा सेन्टारखौ फिलआप खालामनो थाखाय आङो रायजो सरकार आरो बिटिसि सरकारखौ आङो खावलायहरबाय। जोंनि दाबिया जाफुंनांगौ। जोंनि दाबिया जाफुङाब्ला जों जिराया। আজিৰ ধৰ্ণা কাৰ্যসূচী হ'ল আমাৰ অসহযোগ আন্দোলন কাৰ্যসূচী লোৱা হৈছে, বাধ্য হৈছে। আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট ৰাজ্যিক অংগনবাদী কৰ্মী আৰু সহায়িকা সন্থাই যোৱা 19 তাৰিখত আমাৰ সঞ্চালক ডাঙৰীয়া আমাৰ দাবীটো পূৰণ কৰি দিব বুলি কথা দিছিলে আমাক। কিন্তু বাজেটত ইমান দিনলৈকে আমি ৰখি থাকিছিলে বাজেটত হ'ব বুলি। কিন্তু আজিলৈকে আমাৰ বাজেট শেষ হ'ল। বাজেটত আমাৰ উত্থাপন লোৱা নাই। তাৰ কাৰণে আমি নতুনকৈ আকৌ কাৰ্যসূচী ল'ব বাধ্য হৈছে। আন্দোলন আমি লাগাতাৰ আমি কৰি যাম। আমি যেতিয়ালৈকে চৰকাৰে আমাৰ অংগনবাদীৰ পক্ষে কোনো এটা কিবা নিদিয়ে তেতিয়ালৈকে আমি নিজৰ প্ৰকল্প বিষয়াৰ সন্মুখতে আমি এনেকুৱাই কাৰ্যসূচী ধৰ্ণা দি থাকিব। গতিকে চৰকাৰে আমাৰ দাবীখন অতি সোনকালে পূৰণ কৰি দিয়ক। এইটোৱে আমাৰ দাবী। মাননি নালাগে, মজুৰি লাগে। আমি যোৱাবাৰত আমাৰ ডিৰেক্টৰ ছাৰে আমাক 10,000 আৰু 9,000 আৰু 7,000কৈ আমাক কিবা কৰি দিবৰ কাৰণে আমাক কিবা কৰিছিল, মানি লৈছিল। কিন্তু আজি বাজেটত আমাৰ পক্ষে কোনো এটাও দাবীটো উত্থাপন কৰা নাই। তাৰ কাৰণে আমি এই দাবীখন আজিৰ পৰা অনিৰ্দিষ্টকালীন আমাৰ কিবাটো কাৰ্যসূচী চলি যাব। কেন্দ্ৰ আমাৰ আজিৰ পৰা একেবাৰে টোটেল বন্ধ, প্ৰশান্ত ৰেখাৰ আৰু কেন্দ্ৰ বন্ধ কৰি পেলাই আমি এনেকুৱাই প্ৰকল্পৰ সন্মুখত আমি কাৰ্যসূচীটো লৈ থাকিব। যিমান দেৰিলৈকে আমাৰ ওপৰত কোনো আলোচনা নকৰে তেতিয়ালৈকে আমি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী লৈ থাকিব। আজি আমাৰ ধৰ্ণা কাৰ্যসূচী আমাৰ কুচুগাঁও প্ৰকল্প অফিচৰ সন্মুখত ধৰ্ণা কাৰ্যসূচীটো চলি আছে আৰু চলি থাকিম। আৰু যোৱা 12 তাৰিখত আমালোকৰ অংগনবাদী বাজেটত উত্থাপন নোহোৱাৰ কাৰণে এই ধৰ্ণা কাৰ্যসূচীটো অনিৰ্দিষ্ট কালৰ কাৰণে অসহযোগ আন্দোলন চলি থাকিবই। যিমান দিনলৈকে আমাৰ দাবীটো মানি নলয় তেতিয়ালৈকে এই ধৰ্ণা কাৰ্যসূচীটো চলি থাকিব আৰু প্ৰশান্ত ৰেখাৰ বন্ধ থাকিব আৰু চেণ্টাৰ নুখুলিব। আমাৰ যিমান দিনলৈকে আমাৰ ডিমাণ্ডটো পূৰণ নকৰে তেতিয়ালৈকে চেণ্টাৰটো বন্ধ ৰাখিব। আমাৰ ডিমাণ্ডটো আমাৰ বিটিচিত
মানে জইন একাউণ্টত দিব লাগে খাদ্যৰ টকাটো এইটো ডিমাণ্ড আছে আৰু আজিলৈকে নিদিয়ে খালি অফিচৰ পৰা এই যে বস্তু বাহিনী দিয়ে বস্তুবিলাক ফিডিংটো আৰু জইন একাউণ্টত যেনেকৈ আসাম চৰকাৰৰ আণ্ডাৰত আমাৰ যিবিলাক এই যে দিয়ে জইন একাউণ্টত খাদ্যটো এনেকৈ দিব লাগে বুলি আমি ডিমাণ্ড কৰি আছে আজিলৈকে BTR চৰকাৰ নিদিয়ে এইটো 1 নম্বৰ এইটো ডিমাণ্ড আৰু আমি যে পোষণ ট্ৰেকাৰ কৰোঁ পোষণ ট্ৰেকাৰত বিৰাট মানে মোবাইলবিলাক আমাক বেয়াকৈ দিছে আমি মোবাইল নোহোৱাৰ কাৰণে চেণ্টাৰৰ কামটো কৰিব মানে দিগদাৰ হয় নিজা নিজা মোবাইলখিনি চিমটো ভৰাই কৰিব লগা হৈছে কামবিলাক সেইকাৰণে আমাক মোবাইলো ভাল দিব লাগে আমাৰ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা নহ'লে আমি পোষণ ট্ৰেকাৰ নোখোলোঁ আৰু যিমান দিনলৈকে মানুহ নহয় মজুৰি নিদিয়ে ইমান দিনলৈকে আমাৰ চেণ্টাৰটো বন্ধ থাকিব মেমৰেণ্ডামটোতো ষ্টেটত দিয়া হৈছে আজিলৈকে মানে বাজেটত উত্থাপন নাই সেইকাৰণে আমি প্ৰজেক্টত আমিতো ডেইলি গুৱাহাটীত যাব নোৱাৰোঁ সেইকাৰণে ষ্টেটৰ পৰা আমাক নিৰ্দেশ দিছে নিজা নিজা প্ৰকল্পত মানে আমি যিমান দিনলৈকে মানি নলয় ইমান দিনলৈকে মানে আমি ধৰ্ণা দি থাকিম খাদ্য মানে দখনাটো কথাটো আমি এজন গৰীব দুখীয়া ছোৱালী হ'লেও এনেকৈ সূতাৰ দখনা আমি নিপিন্ধে এইটো প্লাষ্টিকৰ নিচিনা যিটো খাদ্য দিছে আমি 12 তাৰিখত লৈছে যোৱাকালি দিব দিছে আমাৰ বাইদেউ মানে এইটো চবে গাৰ্জেনবিলাক আমাক আপত্তি কৰিছে এনেকৈ খাদ্যটো কেনেকৈ খাব আমি চেণ্টাৰত যোৱাকালি বনাইছিলোঁ কোনেও নাখায় মানে এনেকুৱা বস্তু দিছে আমাকতো কেয়াৰিং চাৰ্জো দিয়া নাই মোৰতো চেণ্টাৰত 100জন বেনিফিচাৰী আছে 2টা গাড়ী লৈছে মই 1000 তেনেহ'লে বস্তু লওঁতে যদি 1000 লাগে নিজৰ পইচা দি ল'ব লাগে সেইকাৰণে আমি এইবাৰৰ পৰা বস্তু ৰিচিভ নকৰোঁ